खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 21 मार्च 2026 मायथाइ एबा 6 सैत्र दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि खामानि मावनाय स्टाइलआव मोनसे गोदानथि नुनो मोनगोन। खामानि थिलियाव सोरबा गोनां सुबुंजों सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। थाबथानाय सानथांखिया गोख्रैथि मोननो हागौ। रांखान्थियारि हालोदाव जौगानायनि नेरसोन दं। न'आवनो मोनसे मोजां आयदानि सायाव सावरायनाय जागोन। फालांगियाव गोदान खाबु मोनगोन। गोसोआरि समानथाय लाखिगोन। गोजाम लेनदेनफोरा आबुं जानो हागौ। नोंथाङा सावस्रियाव एसे मेंनाय मोनदांनो हागौ। सानजौफु समाव फोथायनाया बांगोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। मोनसे गुसुं दावबायनाया बाहायजाथाव जानो हागौ। मोनसे गोदान सानस्रिया इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। मोनाबिलियाव नोंथाङा मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृषभ राशि। दिनै धैर्यजों लानाय थिरांथाफोरा जाफुंसार जागोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर लानो गोनां जानो हागौ। रांखान्थियारि बिथांखिफोराव मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि आबहावाया गोजोन थागोन। गोसोआरि दिदोमथि लाखिगोन। बाहागोदारि खामानिफोराव मोजां फिथाय नुनो मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। लोगोफोरजों रायज्लायनाया गोदै जागोन। नोंथाङा मोनसे गोदान जिराद बायनायनि बाथ्रा साननो हागोन। सासे बैसोगोरानि सुबुरुनआ हेफाजाब होगोन। सानफ्रोमबोनि खामानिफोरा थि समावनो जोबगोन। गोसोआरि समानथाया मुलाम्फा गोनां जागोन। मोनाबिलियाव गोजोननाया बांगोन। गोदान जाथावनाफोरा गोसोखौ गोसो गुदुं खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दन गाब। मिथुन राशि। दिनै रायज्लायनायनि गेजेरजों गोबां खाबुफोरा बेखेवनो हागौ। खामानि थिलियाव नोंथांनि बोसोनफोरखौ बाख्नायनाय जागोन। हरखाब रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। गोदान सोमोन्दोफोरा इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि सुबुंफोरजों सावरायगोन। सोरजिलु सानस्रिया बांगोन। सावस्रिनि बेलायाव नों थाजिम मोनगोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय थुलुंगाखां गोनां जागोन। गोदान खारिथिया मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआ खुसि थागोन। मोनसे गुसुं दावबायनाया जाथावना। गोजाम जेंनाफोरा सुस्रांजानो हागौ। गोसोआरि गोहो मोनगोन। गोजोननाया हरसिम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें आकाहि गाब। कर्क राशि। दिनै न' आरो खामानिनि गेजेराव मोनसे समानथि थागोन। नखरारि थिरांथायाव नोंनि बिफावआ गोनांथार जागोन। लासै लासै रांखान्थियारि बिथिङाव गोहोआ फैगोन। खामानि थिलियाव नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। नोंथांनि गोसोआव मोजां गोहोआ थागोन। सोरबा गोजाम लोगोजों रायज्लायनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। सानजौफुनि उनाव मुलाम्फा गोनां खारिथि मोनगोन। गोदान बिथांखिनि सायाव साननाया जागायजेनगोन। गथ'साफोरनिफ्राय गोजोनआ फैगोन। गावजों गाव फोथायनाया बांगोन। मोनसे फिसा जाफुंसारनाया गोसोखौ गोजोन होगोन। गोसोनि सायाव दबथायनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 49 आरो खाफालगोनां गाबा जादों रुफा गाब। सिंह राशि। दिनै दैदेनगिरिनि गुनफोरा गाहायै ओंखारगोन। खामानि थिलियाव नोंथांनि थिरांथाफोरखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फाया लासै लासै बांगोन। नखरनि फोथायनाया गोख्रों थागोन। गोदान बिबानफोरा फोथायथिखौ बांहोगोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनाया मोजां मोन्दांथि होगोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। आबुं नङै खामानिफोरा आबुं जानो हागौ। गोदान बिथांखिफोरा जाफुंगोन। सानजौफुनि उनाव गोहोआ थागोन। मान बांनो हागौ। गोसोआ गोसो गुदुं जागोन।
साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि, दिनै सोलोजों मावनाय खामानिया मुलाम्फा जागोन। नोंथांनि मावथांखिखौ खामानि थिलियाव गनायना लानो हागौ। रांखान्थियारि सामलायनाया जाफुंसार जागोन। नखरनि आबहावाया गोजोन थागोन। नोंथाङा गोदान खारिथिनिफ्राय मुलाम्फा जागोन। सावस्रिया सरासनस्रा जौगानायखौ दिन्थिगोन। फरायसाफोरनि थाखाय बेयो गोसो होनो मोनसे सम। गोनां बोसोनफोरा लोगोफोरनिफ्राय फैगोन। मोनसे फिसा जाफुंसारनाया थुलुंगा होगोन। गोसोआरि दिदोमथि थागोन। सानजौफु समाव मोजां खौरां जानो हागौ। नोंथाङा मोनसे गोदान खामानि जागायनो हायो। समनि मोजाङै बाहायनाया मुलाम्फा जागोन। मोनाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफाल गोनां गाबा जादों क्रिम गाब। तुला राशि, दिनै समानथि आखुआ मुलाम्फा जागोन। सोमोन्दोआव गोदै गोदै जागोन। खामानि मावनाय जायगायाव गोदान गोदान खाबुफोर सोमजिगोन। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि मोनगोन। गोसोआव सोरजिलु गोहोआ बांगोन। लोगोजों मुलाम्फा गोनां सावरायनाय जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान बेसाद मोननो हागौ। दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। मोनाबिलियाव गोनांथार खारिथि मोनगोन। नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। मोनसे गोदान दिथायाव साननाया जौगागोन। गोसोआ दबथायनानै थागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि, दिनै साहसजों मावनाय खामानिफोरा जाफुंसारगोन। रांखान्थियारि बिथिङाव गोजोननाय मोनगोन। खामानि थिलियाव नोंथांनि हमथाया गोख्रों जागोन। न'आव मोजां सावरायनाय जागोन। मोनसे गोदान बिथांखिया मुलाम्फा गोनां जानो हागौ। गोसोआव थिरांथा लानाया थाबाय थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोनसे गोजाम नांज्लायनाया जोबनो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोआरि दिदोमथि बांगोन। मोनाबिलियाव गोसोआ गोरों मोनदांगोन। गोदान थुलुंगा मोनगोन। मोनसे फिसा जाफुंसारनाया गोजोननाय लाबोगोन। समा नोंथांनि फारसे थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 61 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि, दिनै खाफालआ हेफाजाब होगोन। गोदान बिथांखिफोरा दावगानाय जागोन। खामानि थिलियाव गोदान बिबानफोर फैनो हागौ। रांखान्थियारि हालोदा थुलुंगाखांथाव जागोन। नखरजों सम थानाया गोजोनथाव जागोन। सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोदान दावबायनायनि जाथावना दं। दिन्दां जानानै थानाय रांखौ मोन्नायनि जाथावना दं। समाजारि सोमोन्दोआ बांगोन। गोसोआ गोजोन थागोन। सानजौफुनि उनाव रिलिफ मोनगोन। गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब। मकर राशि, दिनै खस्थ'नि रोखा मुलाम्फा मोनगोन। फालांगिया गोदान खारथाइ मोननो हागौ। दोनथुमनाय बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नखरनि गेजेराव फोथायनाया बांगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। गोदान बिबाना थुलुंगा होनाय जागोन। सासे बैसोगोरानि सुबुरुनआ मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआ दिदोम थागोन। साननानै रां थिसननाया मुलाम्फा होगोन। सानफ्रोमबोनि खामानिफोरा साजायगोन। गोदान मोनफुंनाया गोजोननाय लाबोगोन। गोसोआरि रोखाथिया थागोन। मोनाबिलियाव गाहाम जागोन। समा हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलर गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव मोनसे आलादा सिनायथि सोरजिगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर सोमजिगोन। लोगोफोरनि हेफाजाब होनाया थुलुंगा होगोन। सोरजिलु खामानिया जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। गोदान सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा जागोन। नखराव समानथि थागोन। गोसोआ मोनाबिलिसिम थागोन। मोनसे गुसुं दावबायनाया जाथावना।
मोनसे गोदान मावथांखि जागायनो हागौ। गोसोआरि रोखाथिया बांगोन, समा मोजां जागोन, गोसोआ गोरों मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। मीन राशि। नखरनि हेफाजाबा गोजोननाय लाबोगोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। गोदान बिथांखिफोरनि सायाव फोथायनाया बांगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। गथ'साफोरनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। गोसोआ समानथि थागोन। खामानि थिलियाव हेफाजाब होनाय जागोन। मोनसे फिसा जाफुंसारनाया गोजोननाय लाबोगोन। मोनसे गोदान दिथायाव साननाया जौगागोन। सानजौफु जानायनि उनाव गोसोआ सिरि थागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। समाजारि सोमोन्दोआ गोजोनथाव जागोन। साना मोजां इसारा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।